नोंथांमोनखौ जों बरायनानै लाग्रोबाय जे आलारि ससियेल फाउन्डेसन NGO निफ्राय दिनै जोंहा बिश्वनां जे परिबेश दिवस बिफां गायनाय जे सम जों बिफां गायनाया दिनैनि थाखायल' जोङो मानिनाय नङा दिनै मोनसे गोसोखां सान हिसाबै जोङो बेखौ लादों जे गोसोखां सान हिसाबै जोङो साननांगोन जे बिफां लाइफां गैयाबा जोंनि समाजाव माबायदि दुंहाव बारहावाखौ जों मोननो हायो बे दुंहाव बारहावानिफ्राय जों बासायनांगौब्ला जोंनि परिबेशखौ जों थिग खालामनांगौबा बिफां लाइफांखौ जों गायनांगोन दानि नोङो मुगायाव नुनो मोनबाय जे जोंनि गरम भाबा रासिन जागासिनो दं जोंनि बे थानायनि जे आबहावाया बिराद गाज्रि जागासिनो दं मेनलि जोंहा बिफां लाइफांखौ जों दाननानै सेस खालामगासिनो दङ दा आङो आह्वान खालामदों जे जोंहा बिटिआर ओनसोलनि मानगोनां जोंनि फरेस्ट मिनिस्टार बिथांमोनहा जाहाथे आरो दानिफ्राय जेसेबां गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बिफां लाइफां गायनायाव आरो जाहाथे गोसो होसिनबावो आरो फैगौ समफोराव जाहाथे बिफां लाइफांजों बिटिआर ओनसोला बुंफबो बेखौ आं खावलायहरदों दा जों एग्जाम्पल हिसाबै जों नायनो हायो जे जोंहा बे दुनियायाव जुदि 5 मिनिट जुदि जोंहा अक्सिजेन लेभेला जुदि खम जायोब्ला जों जिब जुनार समाजा जों थानाय नङा जिब जुन्थुआ जों थांनानै थानाय नङा दा जिब जुन्थुआ थांनानै थानांगौबा जोंनो अक्सिजेन लेभेलखौ हाइ नांगोन जे अक्सिजेन लेभेलखौ हाइ नांगौब्ला जोंनो बिफां लाइफांखौ नांगोन गतिके बिफां लाइफां गायनाया जे जोंनि समाजाव दा मोनसे कालचार जानांसिगोन आरो फिसाफोरबायदि खांनायानो जोंनि नैतिक कर्तब्य जानांगौ होननानै आं सानो আজি আচলতে যিটো বিশ্ব পৰিৱেশ দিৱস আজিৰ এই দিৱসটোৱে আমাক সোঁৱৰাই দিয়ে যে গছ মানুহৰ জীৱনৰ কাৰণে এই গোটেই বিশ্বৰ কাৰণে কিমান দৰকাৰী কিমান অবিচ্ছেদ্য কেনেকুৱা ধৰণে এই অবিচ্ছেদ্য অংগ হৈ পৰিছে আৰু ইয়াৰ আমাৰ গছৰ ওপৰত যদি আমি অত্যাচাৰ কৰোঁ তেতিয়াহ'লে বিভিন্ন ধৰণৰ ডিজাষ্টাৰ আহিবই এই যি আমাৰ এই ৰিচেণ্ট পাষ্ট বা সদ্য যিবিলাক ঘটনা হৈ আছে এইবিলাকেই তাৰ প্ৰমাণ চ' আজিৰ এই বিশ্ব দিৱসত পৰিৱেশ দিৱসত ৰাইজলৈ এটাই আহ্বান যে গছ ৰুৱক আজিৰ দিৱসটোৱেই নহয় আজিৰ দিনতেই নহয় সদায় গছ ৰুৱক আৰু একোজোপা গছ পুলিক আমি নিজৰ সন্তানৰ দৰে লালন পালন কৰি তাক ডাঙৰ কৰিব লাগিব তাৰ প্ৰতিপালন কৰিব লাগিব আৰু গছ যদি জীয়াই থাকে তেতিয়াহ'লে আমি জীয়াই থাকিম গছ যদি জীয়াই থাকে তেতিয়াহ'লে বিশ্ব জীয়াই থাকিব আজি আলাৰি ছ'চিয়েল ফাউণ্ডেশ্যন মই নামটো শুনি আছোঁ আৰু আমাৰ ৰাহুল নাৰ্জাৰ ইতিমধ্যে এনেকুৱা ধৰণৰ কামত নিজকেই ন্যস্ত ৰাখিছে এইটো বিৰাট এটা সুন্দৰ পদক্ষেপ আজিৰ এই দিৱসত তেখেতে বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াতে ইনভাইট কৰিছে আমাৰ ছ'চাইটিৰ লগত সমাজৰ লগত জড়িত বহুত ব্যক্তিকো মাতিছে আৰু ইয়াতে আমি বৃক্ষৰোপণ কৰিলোঁ আৰু ইয়াৰ দ্বাৰাই তেখেতসকলে সমাজলৈ এটাই বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিছে অলপ আগতে কোৱাৰ দৰে যে বিশ্ব পৰিৱেশ দিৱসে আমাক সোঁৱৰাই দিয়ক যে গছ গছনি আমাৰ কাৰণে কিমান জৰুৰী কিমান ই কেনেকুৱা ধৰণে অবিচ্ছেদ্য অংগ ই নহ'লে আমি জীয়াই থাকিব নোৱাৰোঁ গছ নাথাকিলে আমি জীয়াই থাকিব নোৱাৰোঁ বিশ্ব জীয়াই থাকিব নোৱাৰে বিশ্ব ধ্বংস হ'ব লাগিব গতিকে যদি বিশ্ব ধ্বংস হ'ব নালাগে বা বিশ্ব যদি ধ্বংসৰ পৰা আমি পৃথিৱীক যদি ৰক্ষা কৰিব লাগে তেতিয়াহ'লে এটাই উপায় সেইটো হৈছে গছ আমি ৰুব লাগিব গছক আমি লালন পালন কৰিবই লাগিব नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026 133 9101
536360 700202613391015363660